बुधबार खालाराव नों आफानिनो सोरजिनाय बार हा दै बिब' बिनानाव मोनखौ साखि खालामनानै बे मुलुगाव आलो गोजोनै अनलायना सुखु गोजोनै रायजो जानो थाखाय आंनि फिसाजो फरायना बिनारि बसुमतारीखौ 1 नं सिकारिदांगा गामि आफादनि मानगोनां रुंसारि हेमचन्द्र मुसाहारि बिमा मुस्रिमा जयमती मुसाहारिनि नैथि फिसाज्ला मुस्रि गेवलां मिजिंसा मुसाहारिनो गोसो खुसियै आखाइ हमना गथायना होनाय जाबाय। दिनैनिफ्राय आंनि बे फिसा बिनारि बसुमतारीया बिनिसै नों इसोर सोलो सैथो धोरोमगिरि जानो